गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। कास्टम बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोआव थानानै गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाय थानायखौ लानानै एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा फिनजाथाय होदों। बिथां जयन्त बसुमतारीया बुंदों, कास्टम बसुमतारीया सासे बिटिआरआव अर सुना होनानै दावराव खालामग्रा सुबुं। कास्टम बसुमतारीया बिटिआरनि थागिबि सुबुं नङा आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोथार आफादाव थानानै बे आफादनि सानथौ आरो सानस्रिखौ माब्लाबाबो लाखिनो हायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि। बे आफादाव थानानै गोलाव 50 बोसोरनिबो बांसिन बारबाय। बे 50 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारि जौगानाय, जाथि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनाय बायदि बायदि हाबा मावबोदों। बे आफादाव थानानै बिथां कास्टम बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि सानथौखौ सिनायनो रोङाखै। थांनाय 17 बोसोराव बर' हारि आरो गुबुन हारिनि गेजेराव खौसेथिखौ गैयै खालामनाय दोलो बिपिएफ दोलोआव थानानै बिथाङा आथिखालाव गोजोन खौसेथि लाबोनायनि फारागखौ सिनायनो रोङाखै। बिथां कास्टम बसुमतारीया हारिनि गेजेराव अर सुनानै होग्रा आरो गुलाय गुजाय खालामनानै होग्रा सासे सुबुं। गाबोननि गेजेराव जोंनि बिटिआरआव माबा मोनसे दावराव दावसि जायोब्ला बिटिआरखौ गारनानै गावनि जायगायाव थांगोन होननानै कास्टम बसुमतारीनि सायाव गोख्रों गोख्रों बाथ्रा बुंदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिनि सानै गागि थुनलाइगिरि प्रतिमानन्दी नार्जारी आरो सीताराम बसुमतारी बिथाङा आसाम सरकारनि लिटारेरि एवार्ड एबा पेन्सन बान्थानि थाखाय सायख'जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सीताराम बसुमतारी आरो कक्राझार जिल्लानि प्रतिमानन्दी नार्जारीया दिनै फुंनि 11 रिंगायाव बे माननि बान्थाखौ आजावगोन। बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा बे माननि बान्थाखौ होबोबाय थादों आरो बेबादिनो देग्लाय बोसोरावबो बर' हारिनि सानै गागि थुनलाइगिरि आरो आसामनि सा 23 थुनलाइगिरिफोरनो दिनै आसाम सरकारा फुंनि 11 रिंगायाव लिटारेरि एवार्डखौ गथायनानै होगोन। मख'नो गोनांदि कक्राझार जिल्लानि प्रतिमानन्दी नार्जारी बिथाङा थांनाय बावैसो सान सिगां एबा सोलिफु बोसोर 2023 नि साहित्य एकाडेमि बान्थाखौ गोदान दिल्लीयाव आजावदोंमोन आरो बेनि उनाव दिनै आसाम सरकारनि लिटारेरि एवार्ड एबा पेन्सन बान्थायाव बर' हारिनि सासे गागि आइजो लिरगिरि प्रतिमानन्दी नार्जारी बिथाङा बे माननि बान्थाखौ आजावगोन। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि सीताराम बसुमतारी बिथाङाबो बे माननि बान्थाखौ आजावगोन। भारत सरकारा गासै सा 10 लाख नोगोरारिफोरनो सिपिआरनि फोरोंथाय होनो थांखि लादों। आथिखालाव हार्ट एटेकजों सुबुंफोरनि थैनायनि अनजिमाया बांगासिनो दङ। बे जेंनानि सायाव वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना गोबां समनिफ्रायनो सावरायबोबाय थादों। हार्ट एटेकजों थैनायनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना माखासे राहाफोरखौबो नागिरबोबाय थादों। बेबादिनो हार्ट एटेकजों सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ खम खालामनो थाखाय मिरु सरकारा मोनसे गोनांथार थांखि लादों। हार्ट एटेकजों थैनायनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बेनि माखासे फोरोंथाय होनो थाखाय थांखि लादों मिरु सरकारा। भारत सरकारा गासै सा 10 लाख नोगोरारिफोरनो सिपिआरनि फोरोंथायखौ होनो थांखि लादों। सिपिआरनि आबुं मुङानो जादों कार्डिय'पुलमनारि रिसासिटेसन। बियो मोनसे हरखाब जिउ रैखा खालामनायनि आदब। सावस्रि बिफाननि अनगायैबो जिम आरो फरायसालिफोरावबो सिपिआरनि फोरोंथाय होनाय जागोन। जायफोर सिपिआरनि सोलोंथाय लानो गोसो दं बैसोरो जिम आरो फरायसालिफोरावबो थांनानै जगाजग खालामहैनो हागोन। सिपिआरनि गेजेरजों सोरनिबा हां लानाय एबा बिखानि मावखांनाया बन्द जायो अब्ला सिपिआरनि गेजेरजों हां फैफिननायाव मदद मोननो हायो। नोंथांनि गथ'नि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथाङा 3 बोसोर जेल आरो 25,000 रांनि जुरिमाना होनो गोनां जानो हागौ। जुदि उन्दै गथ'नो गारि सालायनो हगारनानै होयो अब्ला बिमा बिफाया जेल जानो आरो राङारि जुरिमाना होनो गोनां जानो हागौ। 18 बोसोर जायै उन्दै गथ'नो गोरोन्थियाव बाइक, कार बायदिखौ सालायनो हगारना होनानै जुदि उन्दै गथ'आ पुलिसजों हमजायोब्ला गथ'नि बिमा बिफाया 3 बोसोर जेल आरो 25 रांनि जुरिमाना लोगोसे 25 बोसोरसिमहालागै गारिनि लेखाखौ मोनफिननाय नङा। बे गोख्रों बिथोनखौ हान्था मेला बिफाना होदों। इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बयबो हारिनि जेंनाखौ लानानै खामानि मावनांगौ। दिनै जराम पिपल्स मुभमेन्टआ मिज'रामाव गोदानै सरकार दाबाय। बिथांमोननि एजेन्डाया जुदि 1986 मायथाइयावनो जानाय एबा मिज' नेशनेल फ्रन्टनि मिज' एकर्ड बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि आरो मिज' जाथि जौगानायनि थाखाय बिथांमोना एजेन्डा लानो हायोब्ला दिनै बर' राजखान्थि हान्जाफोरा हारिनि सान्थौखौ दोननानै राजखान्थिनि सान्थौनि थाखायसो मानो खोथा बुंगासिनो बेखौ लानानै दुखु मोननाय दं होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों।
हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों 60था बियाब जायोब्ला प्रमद बर' बिथांखौ 10 खेब खुलुमगोन होननानै। बैफोरबादि बाथ्राखौ पलिटिकेलनि मुलाम्फानि थाखाय बुंदोंना बेखौ जाजानो बादों होननानै हाग्रामा महिलारिखौ सोंथि खालामदों। जाय समाव बड'लेण्डनि सोमावसारनाय जादोंमोन बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा 100% बेयो जाया होननानै बुंदोंमोन। बेनि उनाव एकर्डआ जाबाय बेखौबो बादा होबाय। बेनि उनाव बे एकर्डआवनो हाग्रामा महिलारि बिथाङा उइटनेस हिसाबै हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सनवाल बिसोर साथामबो बेयाव सागान होबाय। सागान होखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बे एकर्डआ जोबोद मोजां, बेजोंनो जोंना बड'लेण्ड जाहैसिगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बेनि उनाव एकर्ड खालामनाया गाज्रि जाबाय आरो एकर्डनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंगासिनो। नाथाय दायो बुंबाय 60था बियाब जायोब्ला आलादा रायजो जासिगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय एकर्डनि सायाव बायदि बायदि खोथा बाथ्रा बुंगासिनो। बेनिखायनो इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा हारिनि स्वार्थनि थाखाय बयबो ज' जानानै खामानि मावनांगौ होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। सरकारनि माइरं जानानै रायजो राजाफोरा बेरामाव गोग्लैदों, बेनिखायनो सांग्रां जानाया गोनां। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय बालिजान पन्चायत खमाबारि गामिनि माखासे रायजो राजाफ्रा सरकारनि माइरं जानानै खिनाय गोबानाय आरो उदै सानाय बेरामजों भुगिनांदों। बेनिखायनो रेशन कार्डनि गेजेरजों सरकारनि मोननाय माइरंखौ मोजाङै सांग्रां जानानै जानाया जोबोद गोनां, जाहाथे बेबादि खैफोदाव गोग्लैया। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।